Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। दा बे समाव जोबोर मोजां आपडेट सफैदों, बेनो जाबाय DHS एबा हेल्थआव गोदान साख्रि फैबाय। दाखालिसो मोनसे भिडिअ होदोंमोन आं नोंथांमोननो जे थाबैनो नन टेक्निकल आरो टेक्निकल DHS एबा हेल्थ डिपार्टमेन्टआव साख्रि फैगौ होननानै दा फाइनाली फैमारबाय आरो बेनो जाबाय 3rd ग्रेड लेभेलाव। मोजां पस्ट दङ, मोजां सेलारि। भिडिअखौ हानाय एसेबां शेयार खालाम, नायजोब आरो जाय नोंथांमोना नैबे Bodo Job Info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे लेटेस्ट अपडेट नोंथांमोना मोननो हायो। दा रिजाल्ट माब्ला मोनगोन टेक्निकल आरो नन टेक्निकला अक्ट'बराव फार्स्टआवथ' गासैबो मोनगोन। थांनाय बाराव जायफ्रा DHS DME आव एग्जाम होदों, नाथाय बिनि गेजेरजों आरोबाव गोदान साख्रि फैबावबाय, बेनो जाबाय हेल्थआव। दा बेखायनो जों थांगोन अफिसियेल वेबसाइटआव। स' बिनिफ्राय फैबाय जों अफिसियेल वेबसाइटआव dhs.assam.gov.in आव आरो फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयावनो अनलाइनखौ खालामनांगोन। अनलि अनलाइन एप्लाइ जागोन। दा बेखायनो एप्लाइ खालामबा जों लेटेस्टआव फैनानै लिंकआ बेयाव एक्टिभ जागोन दे। दायो बर्तमान जाथ'वाखै, माने डेट जाथ'वाखै आरो PDF फाइलखौबो नोंथांमोना बेयावनो मोननो हागोन। दा बे अफिसियेल मोनसे सर्ट नटिसखौ जों नायग्रोनोसै, जाहाथे सोर एप्लाइ खालामनो हायो। दा बे जाबाय अफिसियेल सर्ट नटिस, जेराव नोंथांमोना डिटेल्सखौ मोनखासिगोन। बेनो जाबाय नन टेक्निकल ग्रेड 3 आव DHS आव फैग्रोबाय। बेनो जाबाय नोंथांमोननि पस्टआ नन टेक्निकल 3rd ग्रेड लेभेलाव। अके, बिनि गेजेराव पस्टआ दङ हेल्थ एडुकेटर दङ, बेनिफ्राय जुनियर एसिस्टेन्ट दङ एबा नोंथांमोना LDA मोनदों। देन बेनिफ्राय बेसिक हेल्थ वार्कार दङ, नोंथांमोना मोनदों। अके, बेनो जाबाय डाइरेक्टरेट अफ हेल्थ सार्भिस आसामनि आन्डाराव एबा DHS नि आन्डाराव दे। देन बिनि एप्लाइ लिंकआ जोंहा 12 सेप्तेम्बरनिफ्राय एबा 2 सेप्तेम्बरनिफ्राय जागायसिगोन आरो बिनि लास्ट डेटआ 21 सेप्तेम्बरसिम दङ। अके, देन नैबे वेबसाइटआव जोङो अनलाइनखौ खालामनांगोन, लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो। दानिया पस्ट वाइसआव भेकेन्सि नायोबा हेल्थ एडुकेटर पस्टआव 78 दङ, बेनि गेजेराव STP आव 8 दङ, बेनिफ्राय आनरिजार्भआव 40 दङ। देन बेनिफ्राय OBCफ्रा 23 टाइप्स 1 भेकेन्सि दङ, बेनिफ्राय STH आव 4 दङ, देन बेनिफ्राय SC आव 5 दङ। देन सेकेन्ड पस्टआव जुनियर एसिस्टेन्ट एबा LD आव नायोबा 72 दङ, बेनि गेजेराव आनरिजार्भ 36, STP आ 7 दङ, बेनिफ्राय SC 6 दङ, OBC 18 दङ, देन बेनिफ्राय आदिबासिफ्रा 1 दङ। अके, 3 टाइप्सआव आरो। देन बेसिक हेल्थ वर्काराव 41, बेनि गेजेराव STP आव 4 दङ, देन बेनिफ्राय SC 3 दङ, देन आनरिजार्भ 21 दङ, बेनिफ्राय OBCफ्रा 11 दङ। मोनसे मोजां बाथ्रा, जुदि मोजां नाम्बार मोनोबा AST फ्राबो नैबे आनरिजार्भआव जोङो साख्रिखौ मोननो हायो दे। स' बेखिनिखौ बुंदों। PWD बेयावबो एप्लाइ खालामनो हायो। देन बेनिफ्राय दायो फैबाय स्किल पे सेलेरिया नायोबा जोबोर मोजां। नोंथांमोना मोनदों हेल्थ एडुकेटराव फरायनाया डिग्री पास खालामनानै 6 मान्थ्स डिप्ल'मा थाबानो जागोन आरो बेनिफ्राय सेकेन्ड पस्टआवबो 6 मान्थ्स डिप्ल'मा थाबानो जागोन, डिग्री पास जाथारनांगोन। डेट मिन्स गासैबो अल पस्टआवनो डिग्री पास खालामनानै 6 मान्थ्स कम्पिउटार नलेजआ सार्टिफिकेटआ थानाय जाथारनांगोन कम्पालसरि। देन सेलेरिया जोबोर मोजां, 14,000 निफ्राय 70,000 लेभेलाव दङ, प्लास ग्रेड पेआ नायना लादोनै बेखिनिया दङ GP आव। अके, जोबोर मोजां। नोंथांमोना एमप्लयमेन्ट एक्सटेन्सआ नांथारगोन, कम्पालसरि एमप्लयमेन्ट एक्सटेन्स एक्टिभा नांगोन आरो जुदि अलरेडि साख्रि मावखादोंबाबो एप्लाइ खालामनो हायो, नाथाय NOC नोंथांमोना होनांगोन। अके, देन बेनिफ्राय बैसोआ 18 निफ्राय 40 इयार्स नोंथांमोना मोनदों आनरिजार्भआव, बाट जोंनि STआ 45 इयार्ससिम अनलाइन खालामनांगोन। सेलेक्शन प्रसेस फार्स्टआव रिटेन एग्जामिनेशन एन्ड बेनिफ्राय सेकेन्डआ स्किल टेस्ट आरो बाइबा टेस्ट दङ, बेखिनियानो। अके, जेबो गिनांगौ गैया। स' बेनिफ्राय रिटेन एग्जामा, देन रिटेन एग्जामा अनलि 50 कुइसन थागोन। अके, एन्ड 100 मार्क्स जागोन। अके, बेनो जाबाय मोनसे हाबानो 2 मार्क्स मोनगोन। अके, गासै नोंथांमोना 100 मार्क्सनि एग्जामखौ होनांगोन। अनलि 50 कुइसन इंलिशजों एग्जाम पेपारा जायो। अफलाइन एग्जाम रिटेन एग्जामा जायो DHS नि आन्डारा। बेबायदि सेलेक्शन प्रसेस। दा बेखिनियानो। नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटआव 2 सेप्तेम्बर जानाय लोगो लोगो PDF फाइलखौ मोनगोन। नैबे सर्ट नटिसखौ नोंथांमोना लाग्रोदो, बेखिनि। आरो टेक्निकेलाव, टेक्निकेलाव पस्टआ गैयाबाबो 1000नि पस्ट नेक्स्टआव फैगासिनो। अके, आरो ग्रेड 4 आव 600नि बारा पस्टआ आरोबाव फैगासिनो ग्रेड 4 लेभेलाव DHS आव। दा बे नन टेक्निकेल गासै 190 प्लास फैग्रोबाय, बेनो जाबाय नोंथांमोननि नैबे DHS नि आन्डाराव दे। दा बेखिनियानो। भिडिअखौ हानाय एसेबां शेयार खालाम, जाहाथे बयबो मिन्थियो आरो लोगोसे एप्लाइ खालामनानै लानो हायो। दा बेनो जाबाय नन टेक्निकल एन्ड नन टेक्निकल रिजाल्ट। नैबे फार्स्ट नोंथांमोननि अक्ट'बर एबा नोंथांमोना सेप्तेम्बर लास्ट उइकआव रिजाल्ट फैनाय चान्सआ दङ, एन्ड अल फाइनाल रिजाल्टआ अक्ट'बरनि 9 तारिखआव फैनाय चान्सआ दङ, एन्ड 10 तारिखआव एपइन्टमेन्ट लेटारखौ रानगोन खानापारा फिल्डआव। अलमस्ट 35,000 बेनो जाबाय आसामाव साख्रि होगोन नेक्स्ट लेभेलाव।